ब्रैजिसे नं मानास विधानसभानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बिजाथि मोननो हानाय बिथां जोंस्रां ब्रह्म एबा फैला जे बरगयारि बिथांनिफ्राय गोख्रों एबा गिबि बिबुंथि आरो बे गिबि बिबुंथियावनो एनडिएनि बिजाथि बिथां थानेश्वर बसुमतारी बिथांखौ गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव मानास विधानसभानिफ्राय जाय मानास विधानसभानि बिजाथि नङा बे बिजाथि नङैखौ रायजो राजाफोरा गनायनानै लाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा जे इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बिटिसि हालामाव मोन 15टा विधानसभायाव बे समाव हारसिङैनो जुजिनो थाखाय थिरांथा लादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया आरो बेनिनो दिनै जोबथा एबा मोन 15टा विधानसभानि बिटिसि ओनसोलनि बेनिनो जोबथा बिजाथि एबा बिजाथि फोसावना होदों बिथां फैला जे बरगयारि बिथांखौ आरो बे समाव फैला जे बरगयारि बिथाङा गिबि बिबुंथियावनो जे एनडिएनि बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथांखौ बाथ्रा बुंथिदों जे बिथाङा मानास विधानसभा बियाबनि एबा विधानसभानि सिंनि नङा थागिबि नङा आरो बिथाङा गुबुन जायगानिसो बेनि थाखायनो 46 नं मानास विधानसभानि रायजो राजाफोरा गुबुननिफ्राय फैनाय बिजाथिखौ गनायनानै लाया होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव रायजो राजाफोरा बे समाव आंखौ एबा आंहा फोथायनाय दं बे रायजो राजाफोरा आंखौ मदद होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों जे थारैनो मख'नांगोन जे बे समाव फैला जे बरगयारि बिथाङा सावथुन मुलुगाव गोबांनो बिथाङा बिहोमा होदों आरो बिथांनि नाजानायावनो गोबां सावथुन मुलुगा बे समाव जौगासार महर मोनदों आरो बे समाव जे सावथुन मुलुगनिफ्राय सासे बिजाथि बे समाव मोननो हादों आरो बिथाङानो जाहैबाय फैला जे बरगयारि आरो फैला जे बरगयारि बिथाङा बे समाव 46 नं मानास विधानसभानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय बिजाथि मोनदों आरो बिजाथि मोननानैनो बिथां फैला जे बरगयारिया गिबि बिबुंथियाव दे एनडिएनि बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथांखौ जे बाथ्रा बुंथिदों जे बिथाङा मानास विधानसभानि नङा आरो बिथाङा गुबुन जायगानिसो आरो रायजो राजाफोरा बिथांनो बे समाव बिथांखौ बजबनानै लाया होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। मानास समस्तिनि गासैबो रायजो राजाफ्रा आंनि सायाव जा फोथायनाय आरो जा मोनसे आसा फोथायनाय बे आसा थानायनि थाखायनो दिनै आंखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ आरो जोंनि मानिजाथाव दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सारा बिजाथि महरै सायख'दों दा बिनि थाखाय आङो दोलो आरो मानगोनां प्रमद बर' सार आरो मानासनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरगोन। गोबां समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोआव लानानै हानायमानि सुफुंनो नाजानायानो आंनि थांखि आरो जोंनि गेजेरावहाय लामा दालां हा खुरखानायनि अनगायैबो माखासे जोंनि बेसिक जेंनाफोर दङ जोंनि न'खरनि जेंना न'खराव थानाय गथ' गथायफोरनि जेंना बे न'खराव थानाय गथ' गथायफोर एबा जोंनि इयुथफोरखौ जों मोजां लामा दिन्थिनाय बा बिसोरनि थाखाय क्वालिटि एडुकेसन होनांगौनि थाखाय जोंनि मानासाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि जातीय संगठनफोरजों लोगो नांनानै आङो खामानि मावनो गोसो दं उननि समाव। जिहेतु नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ मानोना नैबेवहाय जितु एनडिएनि बिजाथि बे एनडिएनि बिजाथिया जाहैबाय मानासनि बायजोनि बिजाथि दा बेखायनो मानासनि समस्तिनि बायजोनि बिजाथिखौ दिनैनि समाव समस्तिनि रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनो हाया दा बेखायनो समस्ति बाखिया आंनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै गासैबो आंनोनो भट होगोन आंहा फोथायनाय दं बेखायनो आंनि देरहासारनाया उननि समाव रोखा। जिहेतु नोंथाङा देरहासारोबाथाय रायजोनि गिबि खामानिखौ माखौ मावगोन होनना फोरमायगोन? आं दहायनो बुंदों जे मानासाव गोबां जेंनाफोर दं लामा दालां हा खुरखानाय बेफोर गुबुन गुबुन जेंनाफोरनि अनगायैबो जोंनियाव थानाय माखासे जोंनि लाइमोनफोरनि जा जेंना सोलोंथाइनि जेंनायानो होन बिसोरखौ मोजां लामा दिन्थिनांगौआनो होन बेफोर मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय आङो थियारि।